সেই জিনিস তোরই ওকে সরি স্যার আচ্ছা ঠিক আছে সরি ঠিক আছে কথাই সারসং তো বরকক সালাইছে অনে হামबाय अमहाय गोबां मा बरकबाय थाङै मा लायनानै मुंचुं फानो मा लायनाया मा लायनानै सुजुग खायरेखा जोंनि टिटिए एडिसिनि हास्टेनि हापां आबुन बागै बुंनो आं बेलेगन खाबु फैबाय हामबाय याफारो आं पुइलानो हामबाय रेना मुसुङो जोंनि बुबागारानो दाबो गैरै हायबानो दङ साइमनो जतनबो खावनो ताई पान्डानि प्रेसिडेंट जोंनि सा राजेश त्रिपुरा सिनिया तो गैरै जतन सिनो आं किसा शर्टकेन सानो चेष्टा खायानो ताई चीफ गेस्टनि फाइनाय सार पूर्ण चंद्र जमतिया सारनोबो हामबाय ताई अबुन लगे दङ सार सिनि अनिमेश देबबर्मा सिनिया तो गैरै ताई अरो जे आसुक दंनायनि जतननो सिनो आंसो कायसा कायसाखौ बुंनो सानलिया पुइलानो सिनि जे सार जे कक साइ कलांगमानि अब न आं ता इसे शुक्र बुइता किसा सतनै आं कक सानो चेष्टा खायनो जेहेतु फार्स्ट टाइम आंबो हाइकर kokborok सायाखौ वाइसेफनो आनि सिनि मुंखा आं सन्तोष देबबर्मा आनि गामि अरनो जिरायनायाव नबादिनि आं दा पोस्टिं का अमरपुर ब्रान्च बैंक शोरूमखौ सिमिनो आं बैंक को सामखाय दङ आं SW एबा केशियर हिसाबै सामखाय दङ नॉर्थ ईस्ट स्मॉल फाइनेंस बैंक का सिनी नॉर्थ ईस्ट नि बिसिङाव एमात्र पुइला कायसा बैंक जा जों शुरुआत खैका सार साइथागा सिनि लाइसेंस 2017 35 मार्च तबो जे लोन नि पर्पस ति कक सावना किसा जों नायथुगैनो दङ सिनि नाहारमुं अबनो जे बिसिङाव थाङै जोंनि बरक जे गोलगै दंजाक बरक जे सुगिया बरक बुंनो जों तैसा बुसखाङो तो बै समान इकुलिटिखाय चलिनायनि बागै सुजुग प्रदान खायनानै बा सुजुग दिनानै किन्तु तिनि एडिसि हाफांनि तिनि अ सुजुग मानै बेलेगन खा दंथगो जों इमिडिएटली बेसिसनो जे सार सामानि अबस्था 8 ब्रांच तावैसा खुलुब जागै दङ जों जुना प्रति जुनाल जायगायाव एरियाव विदिन 2 months नि बिसिङाव न खुलुनानै बगै चेष्टा जेसखन साइमानि गकमानि बिसिङ लोन नि बागै सावनो दाना जे अरो पिक्चर सह कारण दङ पिगरे लोन दङ माइ बरनानि लोन दङ माइ बरनानि बागै जे अरो तो बुंनो सुजाक दङ जे आं सुकुरबै सागाताय माइ बरजों मानि हाबुं हाथाय थाङै जों जे थालि गायखा अनेक किछु गायखा महाय कायसा गायनिनो आं सासेवनो आं माइबोर थिनि बा थालि गाय थिनि बा आंद्रस बागान खायना थां थिनि आं कायसा लोन जुदि ना खाके से लोन तो आं रांनामोन पुरा आंसो थेपाय पायखा आं लोन बायके सुनाय अपनी ब्लेना लोन ना खांखै तो अपनी वहाँ सुबजानाय बिसिबा किन्तु अब हाया से जिनिस तोरै ओके सॉरी सर अच्छा ठीक है सॉरी ঠিক আছে কথাই সার সঙ্গ বরকক সালাইছে হামबाय